बेना स्टिल जासिगोन नामा? आंखौ देखायनो दै खिन्थु सोर सोर आंखौ खोन्थाना लाजियो आयौ जि गोथाव नुबाय मोनजायैयावनो नै नायग्रा जानो जोमदों दरसा नायदो बे प्लेटावनो ओमफ्राय खोन्थादो नायग्राफोरनो आं नायग्रा गोसो जादों बेयाव मस्ला दोनदोंमोन हाराखौसो लाबायदां फोरानांगौलै जाबाय ना होनदों आं एरनायनि दैसो
बोरमा मोनामा sudah. Aku sudah selama. Ini tu. Baik guys, ni mesti caranya beda je. Ini denda. Ini satunya denda, ini sesuatu. Itu besar. Good. Now. Burjanya. Berapa? Betul. Boleh. 아니야 자이바이 CRB. CRB. Sitorandan Romo. Naide